बिटिसि बिसायख'थियाव फेरगाव बियाबाव बिपिएफ हानजानि बिजाथिया देरहानो हायाखैब्लाबो फेरगाव बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि जानायनि उनाव बियाबनि जौगाखांनायनि बिबानखौ बानस'नानै जौगाखांलु खामानियाव आखाइ होदों आरो ओनसोलनि रायजोफोरनि जेंनाखौ फोस्रांनायाव गोसो होदों बिपिएफनि दैदेनगिरि एबा टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। फेरगाव बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि जानायनि सिगां थांनाय समफोराव बिक्रम दैमारिखौ मदद होनाय गामियानो जाबाय खाग्राबारि ओनसोलनि सामथाइबारि गामि। दा बे सामथाइबारि गामिनि रायजोफोरनि अननायखौ बावगारलाङाखै बिक्रम दैमारिया। बेनिखायनो टिसिएलसिसिनि मासिगिरि जानायनि उनाव रायजोफोरा हास्थायनाय बादिनो बाथौ मन्दिर लुनानै होनो आवगायबोदों। बेबादिनो बाथौ मन्दिर लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो फेरगाव बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। सामथाइबारि गामिनि रायजो राजाखौ आरो बे गामिनि दैदेनगिरि जेसेबां आंनि बिदा आंनि बियादै आंनि बिमा बिफानि समान रायजो राजाखौ आङो हामबाय होननांगोन। मानो होननानै बुङोब्ला बे रायजोआ आंखौ थांनाय जेब्ला सरकार गैयामोन बै सरकार गैयि समाव आंनो रांनि अनसुंथाइ होनानै आंखौ फार्स्ट अनग्रोदों बे गामिया। खारन आं बै मोनसे कमिउनिटि आं बानायदोंमोन। बे कमिउनिटि बानायनायाव जेब्ला गोदान सरकार जिहेतु दङमोन बिथांमोननो बे खामानिखौ स्टप खालामनो होदोंमोन आरो स्टप खालामनो होनाय हिसाबै बे खामानिया स्टप जानानै दङमोन।